बाबा मबाइलखौनो दसे स्राय नायनोसैलां जारालै हले थुनथुलि एकदम बांद्राय दुखुखौ सानबाय थाबाबो प्रेसार जायोना एकदमबारे गोसो माइन्ड खर' गासैबो ओमफ्रायथ' थुनथुलिनाथ' एकदम किडनि मानि दुखु जाबायो बेखायनो एसे मबाइलावनो बेस्थ' जानानै थाथ'नोसै र' आंबो आयु मबाइलनि दुनियावलाय मा सोलिबाय दंलै र' एसे नायना होनि आङो नै दाना थुनथुलिया खेवनोसै आरोना मबाइलखौ बा इन्स्टा एपि जेराव मेरावनो आयु दरजाखौ नायनि बाबा जेरावनो नायो बेयावनो हाबा आयु मा जाबावगोन बिदिजों मबाइलाव नायबानो हाबायासो जाखाङो सेसलै थुनथुलि हाबा बोथोरथ' बेखायनो हाबायानो हाबा आरो दे मबाइलावबो मा जाबावनो रा मा जानो जाखो थुनथुलि मा जालायखोरा खिहो मा जाखो जानायाथ' जेबो जायाखै र' जायखिया मबाइल नायनानै आंना मेगनानो फेजोब्बायना थोद मानोलाय मेगना फेबायबायनांगौ जाखो नोंना खि जासान फट'आनो जा भिडिअ'आनो जा हाबानिल' नुजायोलै होमबा बाथ्राया बिदिसो जेबो नङालै खि होमबालाय जोंहाबो हाबा खालामसै ना नोंजों आंजों जोंनिखौ दानो नंथ'आब्रा र' थेवबो मालायनि हाबाफोरखौ नुबालाय गोसोफ्राबो एकदम हाबा जानोसो लुगैलाङोहाय ओमफ्रायथ' हाबानि गिफ्ट मोजां मोनगोन ना नै नायदो नै बेना हाबानिफ्राय बांसिन गिफ्टखौसो सिन्थालै आरो थुनथुलि नोंबो आरो गिफ्टफोरखौसो मा मोनगोन मा मोना बेखौसो सिन्था जाबाय नामा आरे औब्रा सानो जिउआव हाबायाबो खेबसेल' जायोना बेखायनो मोननाय इस दे आरो होमबालाय खि मालायखौलाय मानोथो नायबाय थानो जोंनि हाबानि भिडिअस फट'फोरखौबो नायदोब्रा ना मा होनो आंथ' नेबाय दंखायोना जोंनाबो गिदिर जागोनब्रा हाबाफ्रा नङा होमबा सान गिदिर जाबाय जों थुनथुलि आरो नोंनि हाबायानो बेखौनो हारसिं बरिं मोनबाय नामा साननानै दसे फैदोंमोनलां ओरैनो बिराद खस्थ' मोनबायना गोजां बोथोर बिनि सायाव जोंहानाव नोंनि न' माने दा मा थुनथुलिनिबो न'थिना बेहायलाय आरो मा खस्थ' जानो दे गावनि न'आव फैनायाव माबा खैफोदनि समाव आंथ' खायसे आरोना सासे सानैसो जागोनदां भिडिअखौ नायना बुजिया आरो जेन'बा दा दुखुनि मोनसे एपिसड फैबाय नालाय बेहायथ' गाबाथ' मा जानो देनाय दा मानसि थैनाय न'खराव गाबनायनिसो जाखागोन ना एसे एनैबाबो ना मिनिनायनि बा डाइरेक्ट दुखुनिफ्राय खुसि जानांसिगौ आरोना बिदि जायाना जोंहा मेहेरखौ मा गाबबाय थानाय होदों बुंदों दा मेहेरा बेस्रा हिन्जावआ थैजादों थ' गाबा दुखु जाया मा खालामदेनाय बियो दाथ' खाथुनब्लाबो बेसेरा हिन्जावआनो गैलाबा जिउनि लोगोरियानो बेखायनो बेसेरा दुखु जानानै दंथ'योब्रा मिन्थिबायना लोगोफोर मोजां जागोन एसे सम लागोन ना एसेबाबो आसलायावथ' आयु बेसेबां दुखु जायो बेथ' जास्ट मोनसे भिडिअसो नालाय होमबाबोथ' गाबखाथ'नांगोन ना मेहेरा नङा होमबा लोगोफोर दा बिनि दुखुखौ जोंबो सानस' हाया दे आरोथ' जायफोर मालाय नायनानै बुजि मोनदों दुखुखौबो खाथुनब्लाबो बेसेबांदि मालाय दुखु जाफाहरदोंसो लोगोफोर मोजां जालांगोन ना लासैनो नै साननैसोल' जाथारदों आरोथ' आंथ' बुंखाबाय थायोआनो एखनबा समाव दुखु फैगोन एखनबा सुखु फैगोन एखनबा रंजानाय बाजानाय मिन्थिबायना लोगोफोर बिदिनो थांबाय थागोन आरोना एपिसडा जायखिजाया खायसे सनामोना मालाय आरामसे नायलांबायल' थायो आरोना बयनिसिमबो लाभ इउ दे जायखिजों दुखुनि एपिसड लाबो जायखि इन्टारेस्टिं एसेबाबो बा एसेबाबो बोरैबा जायखिजाया एपिसड लाबो आरोना नायलांबायल' थायो सनामोना स' थेंक इउ आरो सासे आगैया जोबोद मोजाङैनो सोंहरदों आरोना कुइसन खालामदों जे जोंहा तुलसिया थैबाय अब्ला जोंनि माबाया जोबसिगोन नामा होननानै नाथाय जोबथ'आ सनामोन दे जोबथ'आ आरोथ' दाबो आंबो हाबायानो जाबावाखै थुनथुलिनि हाबाबो मोनजागोनब्रा र' सनामोन दे ओमफ्राय खि दा दसे थानानै ओंखाम जाहैनोसै ने सान ओंखामखौथ' जागोन र' नाथाय ओमफ्राय नों जोंनाव थांफाफिनखागोन दाना ना सोलाबथ'नाय नङा नामा सोलाबथ'आबालाय आं हारसिं थांसै दे जायो मानो थांजाया जानो दे थांजागोन दे माने मेहेरजोंल' दसे थाफानांगौ नालाय बेखायनो मानसिया गद गैयाना ना जानाय लोंनाय बेनोथ' दे मोजां जालांसिगोन बे लासैनो ओमफ्राय नोंनि हाबानि भिडिअ नायखांबाय दंबावलाय आरो नायबायानो थाबाय नायबानो हाबाल' नुसै आरोथ' बुंनोनो नांला मा नुबावो मबाइलनि दुनियायाव बेफोरखौलाय आरो मा बाव देनाय थुनथुलि आंथ' नायनोनो बास्राखायो बेखायनो औलै थेवबो एखनबा फ्रि सम मोननायाव खामानि सानसे मावनानै जेनेबा दसेबाबो सम मोनोना बेहाय एसे माइन्ड फ्रेस खालामनो सानो आरो जायालै मा दस्रासो नुलाबायोब्रा
बेफोरखौथ' आरो मा बुंबावनो दे। ओमफ्राय ना आबैया बे बारियाव मैगं खानायाव आंखौ लिंहरदोंमोन दहाय आं थांनि दे। दे थांबानो जाबाय आंबो एसे खामानि दङलै। औ दे सार। माया बेफोरखौ आं मा खोनादों? दहाय बिफाया बुंदों जे नोंलायनो दिनैहाय थांसिगोन। औ आब' नों सैथोखौनो खोनादों। दाथ' जिबायदि जाथाय जानानै थांबाय जोंनि न'खराव। दा बेफोर जाथायखौ लानानैनो मिहिर आबायाबो गोबां टेनसन जाबाय गथ'आ। मोनथिदों माया। नाथाय दालाय नों बहाथो थांगोन? थादो बेहायनो जेबो नङा दे। आंनाबो एसे गोरोन्थि जाबाय सिगाङावहाय। आंबो जानला मानला बुंफ्लांबायना, जानला मानला सानफ्लांबाय। दा जेबो सानला दे आङो माया, नों थायोब्लाबो। मिहिर आबाखौबोथ' आरो जोंनो नायखानांसिगोन ना। दाथ' बिहामजोआबो माबा मोनसे जाथाय जानानै थांबाय। नाथाय मिहिर आबाखौबो एसेबां गोरलैयै जों मोजां लाबोफिननो हानाय नङा। एकदम बेफोरनिफ्राय गोजानाव दोनथारबासो बेबो एसेबाबो मोजां फैसिगोनदां आब'। आरोथ' आंखौ लाखिनो नांला दे आब'। नाथाय मानो माया? दाथ' आंहा जेबो प्रब्लेमानो गैला होमबा? नाथाय नोंथ' मिथिखायो आब'। माब्लादि मा गन्डगल जायो, मा दावराव दावसि जायो जेबोखौनो मिथि मोनाना। मालाबा आरो बेफोरबायदि माबा मोनसे जाफ्लाङोबा आंहा गिनाय मोनलायलाङो। जेबो नङा दे माया। दाथ' माने जों एसे एनै बुजिलायनानै थाबानो जाबायना। मानोथोलाय आरो गुबुनावलाय थांबावनो गोनां, बेहायनो था। आंखौ निमाहा होदो आब'। सोराङाबोनो बेबस्था मोनसे खालामखाबायनो, बेहायनो थाथ'नोसै आङो। आरो देनांहाय आंनियाबो जेला गासैबो मोनफिनजोबो अब्लानाथ' जेबो टेनसनानो गैला। आरो दा फिसालाखौ लानानैबो आंहा गोबां गोसोआव दुखु मोननाय दङ। दा आंजों लांथ'नोसै आङो। एसे बेनिफ्राय गोजानाव थाबा बावगारबायगोनदां जोंहा हाथरखि बिहामजोखौ। बिनि थाखायबो थांनो सानदां। माबा बेहाय गथ'आ गिनाय मोनोनो आरो बोरैबा बोरैबि बाथ्रा बुंलाबाय थायो हरमानि। दा जि टेनसनहाय आब' आङो। नंनायाथ' नंगौ रमाया। सोरांबानो महर मोखां नुनाय, सोरांबानो रायलायनाय जेब्लायबो। बे जायगायावनो बोरैथो दानो बावनो हानो दे। एसेयावनो जाखांफैबाय थायो। जोंनियानो माबायदि मोनदों खालि खालिनो। आरो बेलाय नंनायाथ' बेबो नंगौ जे आंबो सानो बेनिफ्राय एसे गोजानाव दोनब्लासो गथ'आ एसे बावगारबायगोन नामा। बेनोथ' आब'। दा बेखायनो आरो दे बिदिबालाय माया, आंनिफ्रायबो जेबो बादा गैया दे। नों जेखौ थिग मोनो बेखौनो खालामदो। बेहाय थायोबा बेहायबो जेबो प्रब्लेम गैया, नों बैहाय थायोबा बैहायबो जेबो प्रब्लेम गैया दे आंहा। औ आब'। आरो जेरैखि जाया मिहिर आबाखौल' एसे मोजां लाबोनो हाथोंसै आङो। औ जागोन दे। ओमफ्राय सम सम आंबो थांगोन फिसालाखौ नायनो, जेबो प्रब्लेमथ' जानाय नङा नोंहा। आरो बेहायबो फैनो नांगोन नोंसोरो। जागोन दे आब'। औ जोंखौबो बावगारनो मोननाय नङा, जोंबो बावा। जियानो जा जोंहाथ' आरो एखे न'निनो मानसि। आरो बिफाखौबो थांबाय थानो खिन्थागोन दे आङो। औ आब' जाबजोब ओरैनो थाहैथ'नोसै। देनां नै जोंहाबो माने आंनिया केसा सोलिगासिनो ना, फंबाया जिबायदि थकेबास खालामबाय। औ माया दे नोंनो देरहाथारथों आरो गाज्रिखौ फेजेननो जेब्लायबो हाथोंसै। नायनोसै आब' माब्ला मोनफिनो आंनि गासैखौबो। दे होमबा थाथ', आं माबा माबि सोहैबावनांगौ दङ। माने दिनैनो थांगोन नालाय जोङो। दे होमबालाय माया। बिहामजो थांनायनिफ्रायनो जेरावबो गोसोआनो सुखुला आंनिया। खामानि मावबाबो सोरांबानो स्रां स्रिं खामानि मावजोबथारोमोन। आंथ' जेबोखौनो मावनाङामोन। दा हरखाबै बिदि माबा मोनसे जानानै थांबाय गथ'आ। गोसोआनो लांदां लांदांल' मोनबाय थाबायहाय। माबा मिहिराल' मा, जोंबो बिराद रुमाव थांब्लानो बोरैबा दं दंसो मोनफ्लांबाय थाथारो। आरो रायदावनाय मानाय जेब्लायबो जाखांफैबाय थायो आंनियाथ'। समाथ' थांबायानो थासिगोन, नाथाय जोंसो माब्ला नोंखौ बेफोरबायदि माने बावलांनो हागोन बिहामजो, बेफोर जानाय जाथायफोरखौ। लोगोसे आरो नोंनि बेफोरबायदि सैथोखौ माला एक्सेप्ट खालामनो हागोन मिथिला आरो। दा मेहेर आबाखौबो थांजानोथ' बादोंमोन आं, नाथाय बिमाजों थाहैथ'थोंसै दे। एसे हुसाव फैबाय बायोदां, मोजाङाव फैबाय बायोदां गथ'आ। बेहाय थाब्लाथ' बावगारनो हाखाथारला बियो मालाबाबो। आयु खम लांदां मोनसिनबावसिगोनहाय सैथिबो। आयै आबा दाना माथो न'आवनो थानो सिरि सिरि मोनग्रासो जाबाय। औ आयै। जेब्लानिफ्रायनो आइ रंजालिया थांबाय बै समनिफ्रायनो एकदम सुखुवा सुखुवा मोनथारबाय। नानिनि सारादुखौबो खालामनो सानबायमोन आं आयै। दे आबा खालामा नङा खालामखानांसिगोन। जोंहा फिसाया जेला बे बुहुमावनो गैलाबालाय। दाथ' गासैबो एसे जगारखौ आं खालामजोबखाबाय नालाय, बेखायनो खालामनो सानबायमोन आङो। नोंबो एसे मोजां फैबायना। जागोन दे आबा।
आंथ' दासिमबो बावनोनो हायासै नानिखौ फोथायनोनो गोब्राब मोनो एखनबाथ' माथो गाबज्रिनाय बायदिसो खोनाबावो आं आबा जोंहा नानिखौ आंबोथ' नायो ओंखाम जानाय माने बिराद गोसोखाङो आं बेसेबांबा आंखौ माने एदावलायोमोन आंजों नोंजों दा बेफोरलाय बहा बाव आबा बहाथो फैफिनबावनो बहाथो मोनफिनबावनो जोंहा नानिखौ थारैनो आयै माब्ला मा जालाङो रावबो जेबोखौनो मोनथि मोना नाथाय बैसोर पापि मानसिफोरखौथ' माला हमनो मोनबावगोन आबा जाय जोंनि आइखौ बेबायदि खालामदों हमनो मोनगोन आयै मानो मोना जानो आंबो बिसोरखौ लासै लासैनो प्लेन मथे बुथ्रोदजोबगोन मानोना जोंनि गेंआबो बुरजाना एसेबां इजिबो हाया थेवबो जियानो जाया मानो आच्छा आबा ओमफ्राय नोंनि खामानिया गोबावमानियानो जाबाय हा दा थांनांथ'ला नामा थांनोथ' नांगौमोन आयै नाथाय आं नानिनि सारादुसिम थाथ'दों बिनि सायावथ' नोंनि हालोदाबो थिग नङाना आयै बोरै नागारना थांनांगौ जाखो आङो औ आबा आरो नों गैयाब्लाथ' आंथ' थानोनो मोजां मोननाय नङा हारसिं मोनथारगोन बेफोरबायदि दा बुं आयै आं दंना आरो नोंनि खामानियाबो बेसेबा गोबाव गोबाव थाहैनांगौ जायो आबा न'आवबो फैनायानो जाया बांसिन मा नों बेफोर खामानियाव थाङालासे न'आवनो माबा नङा माबा मोनसे बिजनेस फिसाबाबो सोलिनानै जानो हानाय नङा नामा आबा साननायाथ' आंबो सानो आयै नाथाय साननाय बायदिबो गासैबो बहाथो जाजोबनो देनाय खेबसेनो नंगौ आबा नाथाय थेवबोथ' जागोन दे आयै माबा मोनसे नों टेनसन लानाङा बोरै टेनसन लाया जानो दे आबा सासेयाबो गोमालांबाय हरखाबैनो नाथाय आंथ' दङना आयै आरोथ' नोंनि आइखौ मालाबाबो हारसिं दागालांदे आबा दे जागोन दे आयै एकदम बेमारिसो मोनबायहां आबा ना मोजाङैनो सिखारनो हायो ना दाबो मोजां थाबायनो हायो हागोन दे आयै लासैनो हालांगोन ना ओमफ्रायथ' सिगांनिफ्राय एसे साबसिन जादों दा औ बे सानाय सुनाया एसे खमायदों आबा दे एबार सान्देआव माबा डक्टरनाव लिंहरबावदों नालाय बेयाव खेबसे थांबानो एसे साबसिन मोनबावगोनदां आरोथ' जोंहा दायो बेलासियाव दसे थाबायबावगोन ना आं दंखायोना नोंजों जागोन दे आबा नोंहाबो आंनि थाखायनो जेरावबो थांनो हाया मानो हाया जायोना न'आवनो थाबाय थानायनो आंबो आरो बेसेथो बिदि थाबाय थानो थाब हामनायानो मोजांसै औ दे आयै ओमफ्राय ओंखाम एसे जादो आं बानायखाबायना ओंख्रिखौबो हाबाब आफासना हा नों नायाब्ला आंखौलाय मा जाबावगौमोन दे आङो ओमफ्राय आं खिनाया जायो नामा नोंखौनो अराय जिउ नायगोन ना आयै हाबाब खाफाल हामा खाफाल जाखोसै जोंनालाय जेबो नङा दे आयै सानसे मोजां समबो फैगोन ना मालाबाथ' सानो आंबो आंनि खामानियावनो मालाबाबो थांला बिसोर आंनो दसे समथ' होबावदों नाथाय हायोब्लाथ' आङो बे खामानिखौनो नागारगौलै नाथाय एसेबांबो गोरलै नङाना मेहेर फंबाय नों मानो थांनो सानखो दे नांगौबा नोंसोर मादैयाबो नोंबो बेयावनो थाना जेबो नंला दे दाथ' जेरावखि थाया जेबोआनो नांजालालै आदा बिब्दि दा बुंलाय फंबाय आरोथ' समजों लोगोसे सानसेबाबो मोजां फैफिनगोन ना गोसोफोरखौ उनावहाय एसेबाबो मोजां मोनलांगोन दे जोबोद गोब्राब मोनथिला आदा बेफोर जाथायखौ आं मालाबाबो बावनो हागोन ना हाला मोनथिला नैबे गोसो सिङावसो थासिगोन आरोथ' ना आदा दाथ' आं बिनि थाखाय दुखु जाब्लाबो बेथ' आंखौ नुनाय नंलाना बे गोसोखौसो माबोरै बुजायबावनो दे आङो थेवबो मेहेर नोंसोर बेहाय जोंजों जमा थादो दे नाथाय आङो हाथरखिखौनो बावनो हाला बेहाय थाब्ला एक सेकेन्डबो माजों गोसोखाङो सानबाय बायगासिनो आङो नाथाय गोसोखौनो बुजायबाबो एकदम हायासै आङो डाइरेक्ट बेनि महरानो फैबाय थाखायो आंनि सेराव आफा इसोराबो मा सानानै दानलांखो आंनि हाथरखिखौ मोनथिला आदा ओरैनो न'आनो लांदां जाखाबाय फंबाय दा नोंबो ओंखारलांबोला बेसेबांबा लांदांसिन मोनबावगोन ना नाथाय दसे सम आंखौ गोजानाव थानो होदोलै आदा मोनथिगौ गोजानाव थांब्लाबोथ' आं बावनो हाखानाय नङा थेवबो जेरावखि थाङा बेखौनो नुखागोनखा आरोथ' साया जानानै जेब्लायबो आंजों थाफाखागोन बियो गोसोखौ हमथादो मेहेर दे माथो खालामबावनो आंगो गोमा जानायनि दुखुखौ बिराद खस्थ'लै आदा बावनो एकदम गोसोआव नांहाबथारनानै थायोलै एसेबां इजि नङा थेवबो नाजानांसिगोन आङो मोजां गाज्रि समा बोरै बारलाङो बारलांथोंसै आरो मेहेर मानसिनि लाइफआवबो दसेनो मा मा जायोथाय बेखायनोथ' बुङोरा दिनै मा जागोन गाबोन मा जागोन बेखौ जों मोनथियाना खुसियाबो अराय जिउ थाबाय थाया दुखुआबो अराय जिउ थाबाय थाया जेरै दाथ' गुबुननि लाइफआव जादों बायदिसिना मा थिग गाबोन आंजोंनो मा जायो बेखौबो मोनथियाना लाइफ होनबाबो मोनसे डेन्जार बुस्थुलै दसेनो मा मा जाखायोना थेवबो नाथाय आंगो गोमा जानायनि दुखुआनो एकदम आलदा जाय थांनानैनो गैलाबा बे बुहुमावनो गैला आयै माया खम जाला
जाबायना दायो गोदोहायथ' सासे नङा सानै नङा गोबां मावग्रा दङमोन बिनि सायाव लोगोसे आरो आंहाथ' बिहामजोबो दङमोन दा आरो नाथ' बिहामजो दङ नाथ' गोदोनि न'आ दङ गासिबो सोलायजोब्बाय दा हारसिंनो मावना जायाबानो उफाय गैला दे आरो बे फंबाया साला थगायसुलाया आंनि न'खौ सेना लानानै दा खम गोजोन दङ बियो नाथाय आंबो सेफिनगोन बिनिफ्राय सेफिनो माने मा आंहाथ' मोनखानांगोन ना आंनिखौ बापस आरो सोराङाथ' जेन थेन माबा नङा माबा मोनसे खालामना होबाय दे दा थानो आन्था मोनथ'बाय दे आरो हजोंबो एसे उसुबिदा जायो नालाय जेरैजोंहा बेखायनो दा नै मेहेरजों आंजों फिसालाजों आंजों बेहायनो थाफैथ'बाय दे नङाबा आं बिदि सोलायनो एकदम गोसो गैथारामोन दा उफाय गैया आरोना ओजोंबो जाया जोंबो जायाबालाय माइया बहाथो थागोन आरोथ' खामानि मावग्रा गैयाबाबो जेबो नंथारामोनहाय बिहामजो थानाय समाव बिहामजोआबो दानो थांबायब्रा गोजौआवहाय दासो बुजिदों आं नोंनि खमिखौ बिहामजो एकदम दासो फस्थायदों समाथ' आरो नै जेन थेन बारलांगासिनो थेवबो दाबो आं आरो आंनि आबा मेहे जों गासैबो नोंखौ बावनानै थाङाखै बिहामजो आयु दाना मावदो नोङो माइया गासैबो खामानिफोरखौनो हारसिंनो बिहामजो थानाय मोनबा बेसे मोजां जाथारगौमोनलै मानो थांखो नों बिहामजो दानो आरोथ' साननायफ्रानो फेलें जाजोब्बाय बिहामजोनि गोथाव गोथाव संनायफोरखौबो मोनजास्रायासै आङो माने आंनाथ' जाबजुबसो जाखायो ओरैनो थेवबो आरो मा खालामनो दानाथ' नों गैयिनिफ्रायनो आबा मेहेराबो बिहामजो जेबो गदानो गैला ना जानाय लोंनाय ना उन्दुनाय मा होनबावनो गोसोआव एकदम नांथाबथानानै थाबाय बै जाथायानो आरोथ' मोजाङावबा फैफिनगोन ना फैफिनला मेहेर आबाया मोनथिला दे दहायबो फन हरबाय माथो दाननानैसो हरबाय बहा दंहैयोबा थाब थाब संलाबाय थासै आं माइया जानला मानला माइ गाब थाबाबो अरजाला दे हायनारि सिख्ला नोंनि मुङा मा सना आयु आबा मेहेर आयै आबा सोना फनबो हरबाय थादोंमोन आं बहा थाङामोन नोङो नों आंनो फन हरदों नाथाय आजिखालि आं फनखौनो बारा नायलाना आयै मा नाथाय माथो नों लायो आबा फनखौलायो माथो खालामनो आयै ना फनखौ स्टाइलनि थाखाय लाबायब्रा आङो मेहेरा स्टाइलनि थाखायसो लायो फनखौ मा होनदों स्टाइलनि थाखायसो लायो येस ओमफ्रायथ' मा ओंख्रि संदोंलै आयै मा ओंख्रि संदों नैहाय आबा आं संथ'वाखैनोमोन ओंख्रिखौ माने आं बिराद ओंखाम उखैबायलै आयै ओमफ्रायथ' ना आं अमा बेदर लाबोदोंलै दा बेखौ नों एवनो ना आं एवनो आयु नों बेदर लाबोदों आबा लाबोदोंथ' आरो बेजों आंहा लोंनांगौ ना मा ब्रा आयै बेखायनो ना आं बेदरखौ आंनो एवहैनोसै खोमालै नै आबा दिनै लोंथ'नांला दे मिन्थिबायना ओमफ्रायथ' दायो नोंनि आफाबो फैगोन खोमादां फैगोनथ' माथो जाखो फैथों आरो जोंहालाय बिमा फिसा सानैजोंसो थाखायोना आलासि जाफैदोंब्रा आफायाबो जेबो नङा आबा बेखायनो एसे नोंबो बुजिनानै जेराव मेराव थांलाबायनांला आरोना लोंनायफोरखौबो एसे खम खालामदो आबा आंनि लोंनायखौलाय नोंस्रा मा नांजादों दे मानो नांजाया आबा दिनै मानो नांजाया आरो दाथ' नै समा थांदों आरो थांदोंना थांगासिनोखा समखौलाय बोरै हमथानो दे आयै मालाय थांदों थांबाय थागोन फैबाय थागोन समा मोनथिबायना थेवबो आंनि हाथरखियाथ' फैफिनाना बेखायनो आंखौ नांजानाङा सान हर मोना एखे खोथा गासिबो मेहेरना नोंस्रा थाब्रा जेरै थानो गोसो आंखौ नांजानाङा आंनाथ' सोलायाना लाइफआ बेनो बे नाथाय अब्लाबोथ' आबा आंनि टेनसनफोरखौलाय नोंसोर मोनथिखायोना नाथाय बुजिनोसो हायालै बुजिया नोंसोरो मोनथिबायना बुजिया बिदि नङा आबा बुजियो मानो बुजिया जानो दे बाद दे अमा बेदर एवनोसै आङो बांद्रायखौबा रायलायबाय थानो बायो आं रावजोंबो दाना रायलायनायखौ आजिखालि रायलायलाना आङो एकदमबारे फोरमायबाय थानानैबो मा लाबब्रा खोनासंग्रायाथ' थांबायना दा खुसि दंबाबो गैयाबाबो एसे ट्राइ खालामो आरोना दुखुफोरखौ बावनो सानो माथो साला बांसिननिफ्राय बांसिनसो फैयोब्रा दाथ' मा बाव आंनि लाइफआलाय दंबाबो गैयाबाबो बाद दे मम बेदर एवनोसै आङो मिथिबायना गोथाव एवखागोन मेहेरा नायल' दे आबा एवहैदो थां होनबालाय मा जाबावगोन दाना बे गथ'जों होनबा जि सिन्थासो जायोहां दाथ' समाबो थांबायानो थाबाय थेवबो बोरैबानिफ्राय बोरैबासिनसो जालांथारबाय माथो Hey Abby, what are you doing here? Nothing. You just go. I'm coming. But Abby... Just 2 minutes more. Okay, fine.
आबैयाथ' कल खालामगोन बुंदोंमोन ना दाबो हरा आरो जास्ट वेटिं दिनैथ' आरो आइनि खबर हरगोन बुंदोंमोन ना आबैया नेनानैसो थांथारगोन आङो बेनि सायावथ' आरो समफोरा जि माला माला बारलाङो